अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जोङो थालिर बिलाइ हाख्लायनो थांगासिनो दङ। दान्दा लाबाय, खासि लाबाय, नोंथांमोना नाहरदो हरैहाय बेवहाय थालिर बिफां दङ, बेनि बिलाइखौ माने हाख्लायनो थांगासिनो दङ। थ' मानो हाख्लायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो बुजिगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनानै इन्जय खालामगोन होननानै साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबाय आरोखि। बिराद बरियालाय बायदि बिराद बरियालाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बेखौ नुबायना? बेवहाय थालिर बिलाइ गोलाव गोलाव दङ, ओमफ्राय नैबेवहाय आंनि फिसाजो दङ आरो बेखौथ' नुखाबाय अमा खाजि जानो नागिरनाय बायदि माने बिलाइ हानानै दोनदों आङो बेखौ नुबाय। नाथाय बियो अमा खाजि जानाय नङा, अमा खाजि बेयाव जानाय नङा आरोखि ना। थ' बेनो जाहैबाय जोंहा दिनै माने फिसा ओंखाम गोरलै आङो दिनै जोंहा दङ बानायगोन। ओमफ्राय दा जुगानो ओरैबायदि चेन्ज जालांबाय आरोखि ना, ओरैबायदि डेभेलप जालांबाय माने बेबायदि थालिर बिलाइयाव रावबो ओंखाम गोरलै जाला आरोखि, रावबो ओंखाम गोरलै जाला, मोजां मोजां थुरसिफ्राव दोनै जासै। ओमफ्राय गोदो जेब्ला जों उन्दैमोन माने थालिर बिखं थालिर बिलाइयावसो जों मोनजायोमोन आरोखि। दा बेखौ आङो गोसोखांनानै ओरैबायदि सानबाय गोसोआव, माने जोंनि जेसेबांनाखि मण्डलिनि मानसिफोर दङ बा खाथि खालानि मानसिफोर दङ बिथांमोनखौ लिंहरनानै ओंखाम गोरलैखौ दिनै बे थालिर बिलाइयाव जों ज' अनज्लायनानै रंजानायजों गोरोबनायजों इसोरखौ हामबाय होननायजोंसो जागोन होननानै बे थालिर बिलाइखौ हानाय जाबाय आरोखि। दा बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबावदो बाखि हागोनखौ आरोखि ना। थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामगोन। नैबावबो मोनसे गोग्लैना दंबावो गांलाबनो, मानो होननानै बुङोब्ला नै जोंहा थालिर गुबै थालिर गुफुर बिफां बियो बिराद बिलाइ दङ। ओमफ्रायहाय साइडआवबो ओरैबो दङ, आं खोन्थाबावनोसै। बैजों दंबावो हनै आरो नैबे सफारि बिफां दैखरावनो। थ' बेखौ लानानै ओरैबायदि हानानै ओरैबायदि स्पेसियेल माने बानायगोन, सुनोसै आरोखि ना, बिराद मोजां खालामनानै दोनजोबखानोसै आरोखि। थ' नोंथांमोना बाखि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हेलौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दायो आङो हाबावनोसै। आङो मोनसे लाबावबाय नै बिराद गुवारनो। ओमफ्राय बेहा जाहैबाय थालिर गुबैनि नङा आरोखि ना, बेयो जाहैबाय मा थालिर होनोमोनलाय ब्रा, मालभग थालिर बिलाइ आरोखि बियो। एक्सुवेलि मालभग थालिर बिलाइया माने एसेबानो जिनो गोरलै, बिफाङाबो बायनो गोरलै, गेस्ट्रेनफोर आरोखि ना। थ' अलरेडि जिखाबाय नै। थ' आङो बेखौनो हानानै नोंथांमोननो खोन्थानोसै आरोखि ना। बिराद मोजां हानांगोन आरोखि ना। आं ओरै हानोसै। बिदि जाखाबाय। ओमफ्राय मोनसे जालायबाय आरोना, बिराद मोजां। बेजों जायो ना नोरैहाय जायो नोंथांमोना खोन्थाहरदो। आंबोले गोदो उन्दैयाव जाब्ला बे गुफुर नांनायनिसो जायोमोन आङो सुनानै आरोखि ना। थ' बिराद मोजां जाबाय। ओरै जाफोरनोसैलाय। बिराद मोजां स्पेसियेल ओंखाम जागोन, ओंखाम गोरलै जागोन आरोखि दिनैहाय जोंहा। बिदि खालामबाय आङो। ओमफ्राय नैबावहाय जिनाय दंखायो नालाय नै अलरेडि। बे जिनायखौ एसे मोजां खालामनोसै। मोनसे जाबावलायबाय आरोना, जे फुद्रुन फुद्रुन नायजोबखाबाय गासिबो आखाइफ्रा। थ' मानसिफ्रा साननो हागौ आरोखि ना, दाबो बेबायदि जों सोलिबाय थाबावलै होननानै साननो हागौ। नाथाय आं दिनै गोसोखांदों, मानो होननानै बुङोब्ला जों दिनै एस्पेसियेलि हमनानै ला केरेला, साउथ इन्डिया बायदि जायगायावहाय बिथांमोना इडुकेटेड पार्सन, अब्लाबो ना
बे थालिर बिलाइखौ बिथांमोना गारा आरोखि ना बिराद मोजां थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जोंनि बांसिन मानसियानो आर्टिफिशियेल थोरसिफोरखौ बाहायसै बाजारफ्राव जेखौ मोनो दा आङो मा सानबाय दिनैहाय आंबो गोसोखांनानै आं बायनाय नङा थोरसिखौ आङो बायनाय नङा बेयावनो माने ओंखाम जाहोगोन होननानै साननानै खस्थ' खालामनानै आं हागासिनो दं आरोखि दा नै थ' नोंथांमोनासो जाजायोना जाजाया कमेन्टआव खोन्थाहरदो थ' माखासे गब्लं थाबाय नै बेखौ नांथ'ला गुवार गुवार दंमोन ओमफ्राय एकदमबारे गब्लं जाजोब्बाय आरोखि साइडआवहाय बेखौ दोनथ'नाय जासिगोन आं थ' नोंथांमोननिब्ला माबादि मोनो सापर्ट दंना गैया थालिर बिलाइयाव ओंखाम जानायखौ नोंथांमोना कमेन्टआव आंनो एसे खोन्थाहरदो आरोखि ना ओमफ्राय ओरैबायदिबो जादों आरोखि ना दहायहाय जेब्ला आङो आर्टिफिशियेलनि थोरसिखौ बायनो होननानैबो थांदोंमोन थाङा नङा ओमफ्राय माने मोजां रोखोम दामा बारा क्वालिटियानो मोजां रोखोम सेरखम बादि जायाखै ओंखायनो गोसोखांनानै थाब बेक जाफिनदों दखानाखि आङो बुंबाय आरोखि ना नांला दिनैहाय बे बोसोरनि 2025नि जे ओंखाम गोरलै जानाय बेखौ आङो थालिर बिलाइयावनो जानोसै आङो दिनै बायथ'ला नांथ'ला देग्लाय होननानै गिदिंनानै फैफिननाय जादों जास्ट गिलासल' दिनै लानानै फैदों आरोखि आङो ओमफ्राय बेयावनो थुरसियावनो बेदरबो भाजाबो जहलबो जा दं खेबसेनो जमा खालामजोबगोन आरोखि जों गोदो जेरै जायोमोन बेबायदि खालामगोन आरोखि बे मोनसे जिबाय नालाय अलरेडि जिखानायखा बियो आं बेनिफ्राय लागोन आरोखि ना बेनिफ्राय लागोन आङो सरि बिराद मोजां हानांगौ एसे हानाया मिस्टेक जाबाय बेहा अब्लाबो सानैसोनि जाबाय आरो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों फंनैसो आरोबाव खोथा शेयार खालामनो आङो सानबावबाय थ' बेनो जाहैबाय दिनै डिसेम्बर दाननि बा डिसेम्बर मासनि दिनै 2 तारिख ना थ' जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोन बयनिसिमबो ना आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै बयखौबो गिबियावनो आङो बरायहरग्रोनो सानबाय एडभान्स हेपि क्रिसमास डियार माय भिउवार्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स जेसेबांनाखि दङ आरो बेखौनो इसोरनियाव बरसा खालामो फैबाय थानाय समफ्राव बा फैबाय थानाय क्रिसमासनि रंजानायाव इसोरा नोंथांमोन बयजों लोगोसे थाफ्लायदों बोथोरा इनायनो जोंनि बर'नि गेजेराव थासारिया एसेबां माने गोजोन सान्थि नङाब्लाबो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङावहाय गोजोन सान्थि थासारिखौ लाखिनानै बा गावखौ हमथानानैब्लाबो बे जिशुनि जोनोम सानखौ बा क्रिसमासखौ मोजाङै सेलेब्रेसन खालामगोन बा सेलेब्रेट खालामगोन होननानै आङो बयखौबो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरदों जोङो बे संसाराव माब्लाबा ना फोरबोनि मुङैहाय मोदोमनि नांगौफोरखौबो दोनथ'नांगौ जानानै फैयो ओमफ्राय बेनि उनावहाय गोबां बाथ्रा ओंखारो आरोखि ना बेनि उनावहाय जोङो मावफिननांगौ दिनै जानानै फैयो आरोखि थ' बोथोरा जोंनि बर'नि गेजेराव एसेबां सुख सान्थि गैयाब्लाबो जोङो बेखौ मिथिनो बुजिनो नांगोन आरो दिनै बेल' नंबावा माने जोङो आरोखि ना जोङो जोंनि बर' हारि बर' जाथिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगोन जों इसोरनाव गथायनो नांगोन जेसेबांनाखि प्रभु जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ जोंखौहाय रावबो सिनाया जानो हागौ जों गाहाय थाखोनि मानसि जानो हागौ बा जोङो उदायथारै ना बेबायदि मानसिबो जानो हागौ नाथाय बाथ्राया बेनो जोङो गाहाय थाखोनिब्लाबो जोङो बर' हारि बर' जाथि इसोरा जोंखौहाय बे जाथि बे बर' हारियावनो जोंखौ हरदों जोंखौ दादों बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होननानै जोंनि हारि जोंनि बर' जाथिनि थाखाय जों इसोरनाव गथायनो नांगौ आरोखि जों इसोरनाव बिनो नांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे बेल' नंबावा माने जोंनि जे लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि थाखायबो जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ गथायनो नांगौ
जेन' बिथांमोना जाथिखौ हारिखौ बा जोंनि बड'लेण्डखौहाय मोजाङै सामलायलांनो हायो, दैदेनलांनो हायो, गोजोन थासारि बार होनो हायो। जेन' इसोरा बिथांमोननो गियान होयो, बेबायदि आइडियाफोर होयो, बेबायदि नलेजफोर होयो। बेफोरबायदि आरोखि जे नलेजआ, जे आइडियाया बा जे गियाना जाथिनि हारिनि थांना थानायाव गोजोन खौसेथि बा मोजां जौगानायखौ दिनै लाबोयो। बेखौ जोङो इसोरनाव गथायनो नांगौ आरोखि। आरो बेजों लोगोसे एस्पेसियेलि ख्रिस्टान हिसाबै जों दिनै बेखौ मिथिनायनो गोनां। थ' बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय, जेब्ला जोङो गोथार बाइबेलाव गोजाम रादायफोरखौ जेब्ला जोङो फरायो, अब्ला बे समफ्राव गोबांथार राजाफोरनि सासन खालामनायफोरखौ जों दिनै फरायब्ला नुनो मोनो, मिथिनो मोनो आरोखि ना। गोबांथार समावनो जि राजाफ्रा उदायामोन बिथांमोनखौहाय बोखारनाय जादों आरो गोदान राजा फसंफिननाय जादों। बेफोरबायदि दिनै गोथार बाइबेलावबो दिनै नुनो मोनो। गोजाम रादायावहाय उदायै राजाफोरखौहाय इसोरा बोखारदोंबो ना, ओरैफोरबायदि दिनै खालामदों आरोखि। थ' जेन' जोंनि गेजेरावबो ना मोजां राजाफोर जेन' उजियो, मोजां दैदेनगिरि लिडारफोर जेन' उजियो, जों दिनै बेखौ एकदमबारे बिराद मिथिनो गोनां। दिनैनि बर'नि थासारिखौ नायोब्ला जोङो राजनितिकनि मानसि नङाब्लाबो जों सादारन बर' पाब्लिक रायजो राजा गोसोफ्राव जोङो ससियेल मिडियाफ्राव थाङोब्ला नायोब्ला घटनाफोरखौ जोंबो दुखु मोनो आरोखि ना, गोसोआव गाबो, बेफोरबायदि आरोखि। थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय। जोङो बर' हारि, बर' जाथिनि थाखाय जों मास इसोरनाव गथायनो नांगौ। आरो जोंनि बर' हारिया, बर' जाथिया इसोरनि अननायनिफ्राय जोङो गोजानाव थानो नाङा। इसोरनि अरायबो अननायनि सायानि सिङाव जोङो थानो नांगोन आरोखि। इसोरनि आज्ञानि सिङाव, डेट मिन्स इसोरनि आदेशनि सिङाव जोङो थानो नांगोन। जुदि जाथिया, हारिया पापजों बुंफबोब्ला, गाज्रि मावनाय, गाज्रि खामानि दामानिफोरजों बुंफबोब्ला, सिखाव खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि, बायदि बिराद गिदिर पापफोर दङ, अनज्लायनो रोङै, गोरोबज्लायै, जुदि बेबायदि जाथियाव थायोब्ला, जाथिया बेफोरबादिजों गाज्रि पापफोरजों जुदि दैदेनजायोब्ला, जों बयबो आरोखि ना, होमब्ला इसोराबो निस्सय दुखु मोनगोन। आं बेखौ सानो जोंनि सोरनि सायाव, जोंनि बर' जाथिनि हारिनि सायाव। थ' बेनिखायनो जों बर'फ्रा बयबो, एस्पेसियेलि आङो जोंनि बर' ख्रिस्टियानफोरखौ बुंबाय, जोङो मास इसोरनि आदेशाव थानो नांगौ, इसोरनि आज्ञायाव थानो नांगौ। आरो मा, इसोरखौ इसोर बादि जोङो खुलुमनो नांगौ। गोदोनि समाव जोङो थगायनायखौनो बिराद गिदिर पाप होननानै सानोमोन, मा ख्रिस्टियान मा ख्रिस्टियान नङै। नाथाय दानि बाजाराव जों बयबो थगायनायखौनो गिला, पापखौनो जोङो सानला। थ' जानो हागौ इसोरा माब्लाबा बेफोरबायदि जाहोनफोरनि थाखायबो जोंनि सायाव दुखुबो मोनो खोमा। थ' बेनिखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि निदानफ्राबो सफैयो, बेबायदिबो दिनै आङो सानो आरोखि। थ' बेनिखायनो मास जोङो इसोरनि आयदायाव जोङो दिनै थानो नांथारगोन आरोखि। जोंनि गेजेरावथ' गोबांथार दानि बाजाराव दानि थासारियाव नुनो मोन्दों, आसि थुज्लायनाय, रागा जोंज्लायनाय, गोरोबज्लायनाय गैयै। थ' बेफोरखौ एसे दोनथ'नानै जोङो गोरोबज्लायनो, अनज्लायनो नांगोन आरोखि। आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राबाव, बेखौनो आं राजनितिकनि मानसि नङा, बुंनो थांब्ला जाम्बा मानसि। आं मोनसे ओरैबायदि सानो, बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय जे जोंनि बर' जाथि बा बर' हारिफ्रा, बा गोदोनि बिरफ्रा, गोदोनि लिडारफ्रा, सिगांनि आगुनि बा दानिबो बिराद खस्थ' खालामनानै आरोखि ना, आरो सोरबाबा जिउ बावसोमनानै थैनानै थांबाय बिस्राफोर, जोंनि हारिनि थाखायनो, डेभेलपनि थाखायनो, नांगौनि थाखायनो। दिनै बेबायदि खस्थ'जों जों दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सोरजिबाय, जोंनि बर'नि दावहारुफ्रा दिनै सोरजिबाय। मा सोरजिखो ना, BTC, BTR, आरो बिदिनो सिगां गोबांथार माबा सोरजिबाय। दिनै EM, MLA, MCMLA ना, बिदि जानो हालायनाय दिनै जोंनि गेजेराव फैबाय। दा दिनै जों बेखौ मारै मोनदों? इजि जों मोनाखै आरोखि, बिराद जिउ बावसोमनानैसो जों मोनदों। सोरनिबानि मेगनाव मेगन मोदै, सोरबा बुजाबाय, सोरबा रान्दि जाबाय, सोरबा बालन्दा जाबाय, सोरबा न'निफ्राय खारनांबाय, सोरबा गावजों गाव दुखु मोनलायनानैबो बुथार जाबाय। बेबायदि जाय जानानैसो जों दिनै बे पर्जायाव दंफैयो। आं ओमफ्राय दाना मा सानो, आं बेखौ सानहरनानै, अब्ला जों इसिबां खस्थ' खालामनानैसो बेसिम सफैदोंब्ला, होनब्ला जोंनि बड'लेण्डआव बा जोंनि बर'नि गेजेराव
बे गुबुन जाथिफ्रा बर'नि अनगा दस्रा जाथिफ्रा बोरै EM दोनखोब्रा बोरै MLA दोनखो बिथांमोनखौला ना बिदि होननानै आं सानो बिदिसो होननानै आं सानो आरोखि थ' दिनै बेबायदि EM MLA दोनजेननायावनो बाथ्रायावथ' डायलगाव दङ बे आंनि साननाय आरोखि गसंनो मोनोबा जिरायनो मोनोबा उन्दुनो मोनो होननाय थ' बे घटनाया माने जादों होननानैबो आं माब्लाबा सानो ना जों इसेबां दावहा नांनायसो मोनदों बेखौ दा बे भटफोरखौ नाथाय दिनै गुबुनफोरखौ बेबायदि दिनै जोंनि बर' जाथिनि गेजेराव बा जों बर'खौ दैदेननो थाखाय गुबुनखौनो मामा MC MLA EM दोननायखौ दिनै नुनो मोनदों नाथाय बेयो जाथावना नङामोन शुरुनिफ्रायनो आंनि मथेब्ला आं राजनितिनि मानसि नङा नालाय जाम्बा मानसि नालाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोखि दिनै बिथांमोना बेखौ मोनजेननायावनो दिनै माखासे नलेजआ गेवबाय जोंहाबो बेबायदि जानांगौ फैबाय नाथाय जोंनि जे सिमां दाबो आद्राय दंबावो जोंहा जाफुङाखै जोंनि सिमाङा जाफुङैयावनो गुबुना दिनै बे लामायाव फैबाय आरोखि थ' बेनिखायनो बिराद दुखुनांथाव आरोखि ना बेफोरबायदि दिनै आं होननानै सानो नाथाय जोंनि राजनितिनि मानसिफ्रा भट बेंकनि थाखाय देरहानांगौनि थाखाय बे खामानिफोरखौ मावदों नंगौ मावनांगौबो नाथाय बेराफारसे जोङो गावनि आथिङावनो रुवाजों दाननानै लानाय बायदिबो दिनै खामानि जागासिनो दं उनावबा थाङै मां जाबावगोनथाय बुंनो हाला इसोरसो मिथिसिगौ आरोखि ना जोंनि उननि जेनेरेसनफ्राव मा जाहैबावगोन बेखौ इसोरासो मिथिगौ मानो होननानै बुङोब्ला गुबुना खस्थ' खालामालाबानो ओरैनो मोननो थांगासिनो दङ जायखि STयानो जा जायखि EM MLAयानो जा ओरैनो मोनगासिनो दं बिथांमोना होलायबावैसो बिथांमोना माने नाजानाङा मानसि थैनाङा दावहा जानांगौआसो ओरैनो मोनबावो बिथांमोना बेबायदिसो दिनै मोनगासिनो दं आरोखि थ' बिराद साननो गोनां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय मानो बर' जानायखाय रायलायबाय आरोखि दिनैनि बे ओंखाम गोरलैनि खामानिजों लोगोसे थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' आसा खालामो नोंथांमोनजों उननि समावहाय माखासे कमेन्टफोर बा गस्पेल मेसेजनि गेजेरजों लोगो मोनबावगोन थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय